आरो बर' रावखौ बोखारनायनि जाहाथे जेबो सिद्धान्तआ जाया आरो बेखौ जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदिया जाहाथे जाया बेखौ जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौ जों खावलायो। আগতে আমাৰ বড়ো ভাষা নাছিল, ইংৰাজী আৰু অসমীয়া ভাষাত আছিল, কিন্তু আজি বঞ্চুৰ ফালৰ পৰা আৰু মোৰ ফালৰ পৰা একলগত মিলি আমি বড়ো ভাষা, অসমীয়া ভাষা আৰু ইংৰাজী ভাষাত দিলোঁ। মোৰ ভাল লাগিছে, ইয়াতে BTC অঞ্চলত বড়ো ভাষাটো থাকিব লাগে বুলি মই ভাবোঁ। সেইকাৰণে আজি মোৰ ভাল লাগিছে, বড়ো ভাষাও থাকিল বৰ্ডত। ইমানখিনি কৈছোঁ। আজি নতুনকৈ লগাইছে? আজি নতুনকৈ লগালোঁ। আজি বড়ো ভাষাটো এড কৰিলোঁ। যোৱাকালি যিহেতু মুচি দিয়া হৈছিল, মুচি দিয়া হৈছিল। ইয়াতে ছাত্ৰ সন্থাই ধমকি ভাবুকি এনেকৈ দি আছে? না, তেনেকৈ একো কোৱা নাই, তেনেকৈ ধমকি ভাবুকি একো দিয়া নাই। আহি কিনি আমাক কৈছে এনেকৈ অলপ ঘটনা এটা কৈছে, এনেকৈ হৈছে বুলি, আমি কাইণ্ডলি ৰংচোন। কিন্তু আজি আৰু আকৌ আহি সিহঁতে যেনেকৈ মুচি দিছে তেনেকৈ সিহঁতে আমাৰ বনাই দিলে আৰু নতুনকৈ। मैयानि दिनावहाय जेनेखि मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे अपप्रचार जानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन कि बर' रावखौ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जेनेखि लग' बे लग'निफ्राय बोखारनोसै होननानै जों माखासे निउस मिडियायावहाय जों नुनो मोन्दोंमोन। आरो बिनि गेजेरजों बेखौ लानानैनो जों होनदों बर' भाषाया दिनैहाय 8th शेड्युलाव हाबनाय भाषा आरो बियो मोनसे कन्स्टिटिउसनेल स्टेटास मोननाय राव बर' रावा आरो बियो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज। बे अफिसियेल लेंगुवेजखौ माबोरै मोनसे एसेम्ब्लि मोनसे लग'निफ्राय माबोरै बोखारनो हायो होननानै जेब्लानाखि जोङो नुदों, जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों जोबोद दुखु नांदों। मानो होनना बुङोबा बेफोर रावफोरखौ जों ओरैनो मोनाखै। बहुद मानसियानो दिनै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानैसो बेखौ दिनैहाय रिकगनाइज मोननाय जादों। दा बिनिखायनो जों दुखु नांदोंमोन, जों दिक्का नांदोंमोन। बेनि मा खालामदों जोङो मैयाहाय बे निउसखौ नुनाय लोगो लोगो जों माखासे आसामिसजों जिनोखि लिरनाय माखासे साइनबर्ड क'क्राझाराव जों बेखौहाय हुखुमनाय जादोंमोन। नाथाय बिनि उनावहाय एसे सानजौफुआव जों नुनो मोनबाय जे मोनसे स्टेटमेन्टखौ होनाय मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा साराबो मोनसे टुइटखौ लिरना हरदों कि बर' भाषाखौ बिदि लग'निफ्राय बोखारनाय खुनु बिदि डिसिसन गैया होननायखौ जों नुनो मोन्दों। मानगोनां चिफ मिनिस्टाराबो बे कनफार्मेशनखौ जोंनो हरनाय जादों। आरो बिनि उनाव मानगोनां रन्जित दास साराबो बेबो जों नुनो मोन्दों। बिनि उनावहाय मोनसे कनफार्मेशनखौ फैदों बिथाङाबो दि बोखारा, नाथाय हिन्दीखौबो लग'आव सोफानाय जागोन होननानै माखासे स्टेटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आरो। दा बेनिखायनो जों धन्यबाद होयो आसाम सरकारखौ, जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदि मोनसे कनफ्लिक्टआ दाजाथों आरो बर' रावखौ बोखारनायनि जाहाथे जेबो सिद्धान्तआ जाया आरो बेखौ जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदिया जाहाथे जाया बेखौ जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौ जों खावलायो। आरो दिनै जिनेखि जों माखासे बेनार्सफ्राव माखासे साइनबर्डफ्राव जों आसामिस रावखौल' जों नुदोंमोन लिरनाय आरो इंराजि रावखौ जों नुनाय मोन्दोंमोन, नाथाय बर'आ गैयामोन। थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि बे TVS मोनसे श'रुमाव इंराजि राव आरो असमिया रावजोंल' होनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो मा खालामबाय, दिनै बर' रावखौबो जों सोदेरनानै इंराजि राव आरो असमिया रावखौ जों बे बेनारखौ जों लगायदेरनाय जाबाय आरो। दा थिग बेबायदिनो जों गुबुन गुबुन जायगायावबो जों बेबायदि लगायबाय। आरो इन फिउचाराव जों खावलायो मोनफ्रोमबो दखान गला, बिजनेस सेन्टार, बेंक सेक्टर गासैखौबो जों खावलायो दे अन्नानै एसामिसजों लोगोसे बर' रावखौबो बेनाराव जेन सोदेरो। बेखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों। मानो होनना बुङोबा बर' रावा 8th शेड्युलाव हाबनाय राव आरो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज जानानै फैदों। बेनिखायनो रिकगनाइज मोननाय रावखौ जों गाव गावनि भाषाखौ, जों गाव गावनि रावखौ जों थुलुंगानो जों नांगौ आरो जों फोसावनो नांगौ आरो जों फेहेरलांनो नांगौ। बेनिखायनो आङो खावलायनो सानदोंदि क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन दाब दाब जिल्लायावबो जाहाथे मोनफ्रोमबो दखान गलाफ्राव, मोनफ्रोमबो बिजनेस सेन्टारफ्राव जाहाथे बर' रावजों गाव गावनि साइनबर्डखौ जाहाथे लिरदेरो।